बेखौनो बुंनांगोन गिबियावनो जे जोङो थांनाय 5 इयार्सआव बेयो माजबाद समस्थियावसो गोलैयो जाय जायखिया सरन बर' बिथांमोन जाय केबिनेट मिनिस्टार एक्स केबिनेट होननांसिगोन दायो खाफाल मोजां दा रिहन दैमारि बिथांखौ जोङो नैबे जोंनि खाजामाथि हालामाबो मोननो हादों आरो खाजामाथि हालामा उदालगुरि समस्थियाव इनक्लुड जाबाय जों थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि देरहानायखौ जों निश्चित मोन्दों। दिनै खाजामाथि प्राइमारियाव मोनसे वार्कार्सफोरखौ लोगो हमनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। जेसेबांखिनि आसा खालामदों बेनिफ्राय बाय डाबल वार्कार्सफ्रा गावसोरनि गोसो हांखुरखौ देखायफैनो थाखाय बिसिम सफैदों। बेनि थाखाय खाजामाथि हालामनि गासिबो BPFखौ अनसायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय BPFनि जानानै आङो धन्यबाद जासिहरबाय। दा मोनसे खोथा दिनै नोंथांमोननि जिखिनि बे बिधान सभाया सोलायनाय माजबादनिफ्राय बे कनभार्ट जाहैबाय उदालगुरि बिधान सभायाव। दा दिनै मावनायनि बेलायाव मा बुंबाय थानो होमबा रिहन डिफेन्स सरननि माने गोबां रायजोफोरा दाबो एप्रिसियेट खालामबाय सरना मावबाय थादों। निश्चय जोङो सानैबो पार्टिनि मानसि सिगाङो सरन बर' बिथाङा जोंनि खाजामाथि हालामाव जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट लाबोबाय थिग बिदिनो रिहन दैमारि बिथाङाबो उदालगुरि समस्थियाव सिगांनि समाव गोबांखिनि डेभेलप लाबोबाय सानैबो समान खामानिखौ मावदों आरो सानबावदों एबारो BPFआथ' केबिनेट मिनिस्टार जोंहा 3 बा 4 मोनगोन निश्चय रिहन दैमारि बिथाङा मोनबाबो मोनाबाबो बा सोरबा सासे उदालगुरियाव मोनगोन जोंनि उदालगुरि हालामा बांसिन जौगाबावगोन होननानै आं सानो सानैबो मोजां सानै रावखौबो दा मोनसे खोथा फैबाय थादों ससियेल मिडियाआव गोबां बाथ्रा बुंबाय थादों जे डेपुटि चिफ जिखिनि दिनै बिथां रिहन दैमारि बिथाङा दिनै नोंथांमोननि गोदान बिधान सभायाव हाबबाय नङाब्ला दिनै बिथाङा देरहायोब्ला हयथ' जानो हागौ बिथांखौ डिस्कआव थिनहरनानै दिनै बिथांनि पस्टखौहायो क'क्राझार फारसे लांफिननो हागौ नामा? बियो पार्टिनि सायाव सोनारगोन बेखौ रावखौबो जोङो स्किप खालामालासिनो बा सोरखौबा स्किप खालामनानै जों रायगोन गासिखौबो ज' लानानै सावरायगोन। दा बियो पलिसि मेकिं बडि दङ BPFआव बियो डिसिसनखौ लागोन थारैनो डिस्कआव थिनहरो ना डिपुटिशिप खालामो बेखौ समाजो फोरमायसिगोन। दा बेनि सायाव आं जेबो बुंनो साना जिहेतु पेरेन्ट बडि दङ गोबां सिनियर लिडार्सफोर दं सावरायगोन। अपोजिट पार्टिया मोनसे हुबिदा मोनबाय थादों माने बिथांमोननि जिखिनि होनाया होफ्लानाय नामा दिनै बिथांखौ दिनै थारैनो बेबायदि मोनसे बिबान होदोंब्ला बे बिबानखौ मानो लाफिनजानो दा बिथांमोननि मावनाया नंखाय नामा ना बिथांमोना मावनो रोङाखै नामा ना गोबां दिनै अपोजिट इपिएल पार्टिया बे बाथ्राखौ लाफिन मा बुंदों नोंथाङा मा बुंनो रिपिट खालामदों? गोबां बाथ्रा बुंदों इपिएल पार्टिफ्रा दिनै डिपुटि चिफ बिबानखौ होबाय रिहन दैमारिनो हयथ' बिथांनि मावनाया जायाखै बिनि थाखायनो लाफिननो थाखाय बे नङा BPF पार्टिया आं दाख्लैबो बुंदों गासिखौबो सनमान होयो आरो आं बुंनो सानदों रिहन दैमारि बिथाङा आथिखालाव सिनियर हिसाबै जयगथा दं बे हिसाबैसो पार्टिया बियो इउपिपिएल दोलोआ जुदि बिदि बुंदोंब्ला बियो जोंनि केन्डिडेटखौ गाज्रि बांसावनो मोनसे षड़यन्त्रसो। दा बिथांमोननि केन्डिडेटआ जेननो थांगासिनो दं बे कनफार्म दिनै उदालगुरि समस्थिनि सिङाव 3 BTCनि समस्ति हाबनानै दङ धोनस्रि दङ हरिसिंगा दङ बेनि उनाव दं भैरबकुन्द 3 समस्तियाव लास्ट टाइमाव BTC इलेक्सनाव जोंनि केन्डिडेटआनो उइनार जानानै दंखायो अब्ला बबे एंगेलजों बिथांमोना जे देरहागोन बेखौ गोसोआव सानबाय थागोन बिथांमोना जे जेनगोन बा गावसिनि केन्डिडेटखौ इउपिपिएलआ गावसिनि केन्डिडेट दिलीप बर' बिथांखौ देरहाहोनो थाखायनो बेफोरबायदि मोनसे षड़यन्त्र बाहायदों बाखि जेबो गैया रायजो राजाफ्रा भट होनो रेडि BPFनि गासै वार्कार्सफ्रा थांनाय BTC इलेक्सनाव जेरैबायदि गावनि बेसेन गोसा समखौ ओंखाम बोथिसेखौ मोजाङै मोनजास्लाबाबाबो जे पार्टिनि खामानि मावदों सरकारखौ लाबोनायनि सार्थ खामानि मावदों थिग बिदिनो सेम कन्डिसन नैबे MLA इलेक्सनावबो रायजो राजाफ्रा पार्टिनि वार्कार्सफ्रा मैखोमै बिफाव लागोन होननानै आङो सानो आरो लाखागोन। दा माखासे नोंथांमोननि जिखिनि बिटिआर सोरखारा सोलिबाय थानाय नङा होमब्ला नोंथांमोना 10 इयार माने टटेल 17 इयार्स BPL गभर्नमेन्ट थाबाय नङा होमबा आफ्टार BEC एकर्डनि उनाव बोसोरनै इन्टारिम थाबाय एन्ड 15 इयार्स 3 टार्म्स माने सोलायनो मोनबाय मोनथाम मोनबाय सरि टार्म्स मोनथाम मोनबाय बेजों लोगोसे दा सोलिबाय थानाय BPL सोरखारखौ बुंदों जे रिहन दैमारि बिथांखौ दिनै हाग्रामा सरकारा दिनै हाग्रामाया सनमान होआखै नामा दिनै बिथांनो मानि थाखाय मोनसेल' बिबान होग्रोदों बै समनि खोथा बियो दा बिग्रा सोलिबाय थानाय बिथांनो दिनै मोनसेल' डिपार्टमेन्ट होबाय दिनै बिथाङा मौजुदार गैया नामा होनना बुंदों थांनाय बोरै इपिएल सरकार थानाय समाव गोबां मोजां डिपार्टमेन्टखौ गबिन्द मोनदों होनना बुंदों मा बुंदों होगोन लासैनो होगोन माने ओरैबायदि जेब्ला सासे मानसिया गाज्रिमोन नाङा रायजो राजाफ्राबो जे सासे एसे दुखुनि आबेगखौ आं बुंसै आरो सासे हौवाया जेब्ला हिनजाव थैजायो बा थैनायनि बोसोरनै उनाव जेब्ला हिनजाव गदायखौ लाफिनो अब्ला संसार जानायाव एसे आख' फाख' जायो माने बुस्थुआ एसे मा होनो गेटिं जायो नालाय दा थिग बिदिनो इउपिपिएलआथ' खनसे सरकार सालायबाय
बेनि उनाव दा BPF सरकार फैबाय दा बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा नायबाय जे सोरनो मा डिपार्टमेन्टखौ होयोब्ला साबसिनै मावगोन इनिशियेल स्टेजखौ नायजोब खिन्थु MLA इलेक्सन जोबनायनि उनाव जेसेबांखिनि मजबुरि जानांगौ दं डिपार्टमेन्टेल डिस्ट्रिबिउसन डिपार्टमेन्टआ राननाय हाबाफारिया बेयो मोजाङैनो मोजां जालांगोन दा हाग्रामा महिलारि सारा नायदों जे सोर माबायदि मावो आंनि बुंनायखौ नोंथाङा बुजिदों दा एसे बिसोरखौ नायगिरबावदोंमोन जेरैबायदि हाबा जाफिननाय हौवाया हिनजाव गदाय लाफिननाया बे माने सोलिनो हाया जायो नङा होमबा थिग बिदिनो एसे बै हिनजावनि सायावबो एसे माबा थाहैगोन नङा होमबा सन्देह थाहैगोन थिग बिदिनो दा बिथांमोना गाज्रि मोननाङा जे बेबायदि हाग्रामा महिलारि सारा नायदों थारैनो आं आसा खालामदों हाग्रामा साराबो बुंदों जे MLA इलेक्सननि उनाव डिपार्टमेन्टखौ फुल प्लेजेडै रानना होनाय जागोन दा मोनसे नोंथांनाव मोनसे कुइसन खालामनो सानबावदों नोंथाङा बे स्टेजआव गोबां ससियेल मिडियायाव दिनै भाइरेल जागासिनो दङ नोंथाङा सानसुमा रामसारि बयबो दिनै मिथिलांगासिनो दङ माने नोंथांनि मेइन एम्स एन्ड गल्सआ मा दिनै नोंथाङा ससियेल मिडियायाव दिनै रिक्स लानो गोबां बाथ्रा बुंबाय थादों ओमफ्राय गियाल'ना बाथ्रा बुंबाय थादों माने नोंथांनि एम्स एन्ड गल्सआ मा फैबाय आं हाग्रामा सारखौ मोजां मोनो मानो मोजां मोनो बिथाङा जि प्रमिस होयो बेखौनो मावो ना आरो बिथांनि जि स्टेन्डार्ड होनबा बेनि रायलायनाय बेनि स्पिच बेनि बाथ्रा बुंनाय रायजोनो मोनसे प्रमिस होनाय बे गासिबो स्टेन्डार्ड एक्सेप्टेबल मोनसेबो फेलें थाङा जेरै आं हाग्रामा सारखौ आं मानो फल' खालामो होनोब्ला खोथाया एसे गोलाव जागोन जे थांनाय BTC इलेक्सननि सिगां जि मोनबा गेरान्टिखौ होबाय बेखौ ओरैबायदि मावबायना बिथाङा आरो बेनि सायाव 110% आं फोथायनाय फैबावदों अब्ला बैफोरबायदि मानसिया जेनेबा रायजोफोरनि सिगाङाव एसे मोजां खामानि मावोबा आंथ' बेखौ थारैनो मोजां मोनगोन आरो आंनाबो गला बेनो जे बिथांखौ आं अरायबो फल' खालामलांबाय थागोन हाग्रामा महिलारि सारा आंनि थाखाय सासे गुरु आं दिनै बिमा बिफा आंहा जोनोमगिरि बिमा बिफा दङ बे जोनोमगिरि बिमा बिफानि उनावनो जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा आंनि सासे गुरु राजखान्थिनि फोरोंगिरि होननानै आं सानो आंना गला बेनो जे आङो फैबाय थानाय समफोराव आंनि जिउआ जेसांसिम थागोन बा BPF पार्टिया जेसां बोसोरसिम जोरनानै थागोन आं बेसिम आं बेयावनो थाबाय थागोन आरो खामानि मावगोन आं बेयाव लेपसेबो आंहा गिनाय आरो गावनि जिउखौ आंहा गिनाय गैया खोथा बुङोब्ला दिनै नोंथांमोननि बे BPF सरकारखौहाय बुंदों माने बिथांमोना थांनाय 10 बारावहाय 17 इयार्सआव थानाय समावबो अखान्थिमोन दाबो अखान्थि माने BPF हान्थिमोन अब्ला दिनै नोंथांमोना अखान्थि फेमिलियाव दं नामा बे नङा जि टाइमाव हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बा खनथाम टार्मनि थाखाय सरकार सालायबाय दुनियानि बड'लेण्डनि नामाव बड'लेण्ड दाबिनायनि नामाव आन्दलन खालामबाय रेल जथेबाय राजा लामायाव टायार सावबाय बै समाव अखान्थि खालामग्राया सोर बेखौ जों नायनांगोन बे अखान्थियैनो थांबाय बै समाव बिथांमोना अशान्ति खालामबाय जोंबो मानिनानै लाबाय जे जाथिनि थाखाय नांबाय आरो बड'लेण्डआ बोरो मानो लाबोनो हायाखैसै हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि 100% बड'लेण्ड जाया होननाय बे खोथाया दिनै सैथो जाबाय खोथाया बेनो जे बिथांमोना बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला खनथाम थाखाय 15 बोसोर सरकार सालायो मेन भिलेना प्रमद बर' बिथाङानो फेरेंगा बिथांमोनाथ' हाग्रायाव थानानै हुमखि हरग्राना नाथाय बेखौ नायब्ला नुनो मोनो नै दाखालि जेब्ला UPPL सरकार फैयो जोंथ' रेभेन्स लाखिला जों माला